नै लोगोफोर जायफोरा आंनियावहाय स्कार्ट बिदोंमोन बियो सफैबाय आरोना 10 पिस नैबे जाहैबाय ग्रे ब्लेक ओमफ्राय नैबे माने लाइट बडि कालार ओमफ्राय नैबे जाहैबाय ग्रीन ओमफ्राय ब्लेक ओमफ्राय ब्राउन जाथि ना मा खालामगोन ओमफ्राय ब्लेक ओमफ्राय नै जायफोरनो नांगौ मोनगोन आरोना 10 पिस देखायगोन आं डिजाइनखौबो नै आं दायो डिजाइनखौ नोंथांमोननो देखायलांजोबनोसै आरोना नैबे मोनसे डिजाइन जाहैबाय माने 10 पेकेटावहाय मोनसे डिजाइन नङा आरोना बेलेग बेलेग डिजाइनाहाय बेयो जाहैबाय बेलेग डिजाइन गेजेरावहाय हाखावनाय दङ ओमफ्राय नैबे ग्रीना जाहैबाय फुरा हाखावनाय गैयि फुरा डाइरेक्टखा आरोना बेयो डिजाइना ओमफ्राय नैबे ग्रीनाबो ओरैबायदि खाथ्रानाक साइडथिंहाय माने हाखावनाय गैया आरोना बेबो जा बरियाखा डिजाइनाहाय ओमफ्राय नैबे ग्रे कालारथ' ओरैबायदि सलिडखा आरोना मोजां हाखावनाय दङ आरो बेयो साइडथिंहाय ओमफ्राय नै बेयो जाथि कालार ओमफ्राय नैबेबो हाखावनाय गैया जा बरिया आरो गोसोम नै बेबो हाखावनाय दङ आरोना बेयो ओमफ्राय आरो नैबे मोनसे जाहैबाय ब्राउन जाहैबाय बेलेग डिजाइन आरोना बे स्पटिं मोनसे डिजाइन आरोना नैबे कालारा अफ वाइट ओमफ्राय बेवहाय कालार मोनगोन नैबेबो किउ कालारनि अफ वाइट कालार मोनगोन ब्राउन मोनगोन चकलेट बेयो कुर्ति आरोना माने शर्ट कुर्ति टाइपनि बियो वाइटआवनो जागोन कालार मेहेंदि कालार ब्लु कफि कालार शर्ट कुर्तियाव नै बे जाहैगोन कालारा कालार पिंक कालार मोनगोन आरोना बे मोनब्रैल' पिस दायो नै लंपेन्टनि कालेक्शन आरोना विन्टार कालेक्शन बियो लंपेन्टआ प्लाज' टाइपनि माने बिदि नुगोन आरोना खिन्थु सिंथिंहाय गरम आरोना गुदुं थ' नैबे कालारिं दङ नैबे ग्रे कालार जाहैबाय ओरैबायदि मोजां सफ्ट गुरै आरोना गाननो थाखायबो आंबो गानदों बे लंपेन्टखौहाय ओमफ्राय बिदिनो मोजां मोननानै बुहुतता लांदों आरोना एभेलेबेल मोनगोन आं बुहुतता लाना फैदों ओमफ्राय नै ओरैबायदि मोजां मोजां कालारखा आरोना कालारा दंबावो बुहुतता दंबावो नैबे जाहैबाय कालार नैबे ब्राउन आरोना बेयो माने कालार बुहुतता दङ ओरैबायदि मोजां गाननोबो सफ्ट जायनो नांगौ लांफैदो आरो गोदान डिजाइन माने आलदा डिजाइन आरोना बियो नैबे साथिंहाय बिदिनो चेक खिन्थु सिंथिंहाय बुहुत गुदुं आरोना बेबो ओरैबायदि मोजां गाननो जायनो नांगौ नामा लांफैदो लंपेन्ट कालेक्शनाहाय थाथारा आरोना दसेनो जोबो आं खनथाम जाबाय बेखौ लायनाया खिन्थु माने थास्राखै बियो दासो फ्रेस आरोना खुलिदों ओमफ्राय दायोथ' भिडिअ आपल'ड होनायनि उननिफ्रायनो आरो फुरा जोबखागोन आरोना ओमफ्राय नै बेबो लंपेन्ट गुदुं जायफोरा माने उनाव उन्दुनायाव गाननो न'आव थानायाव राब इउसनि थाखाय आरोना नैबेबो जा बरिया गुदुंखा आरोना ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे मोनसे टप ओरैबायदि बरिया सोरबा ब्लाउसबो गानो बेखौ दख'नाजों सिख्लाफ्रा स्पर्टिंबो स्कार्ट लंपेन्टफोरजों ओरैबायदि मोजां आरोना बेखौबो नै आखाइ हाफबो लाना दङ ओमफ्राय बिथिंहाय आखाइ गोलावबो दङ आरोना मोनगोन जायनो नांगौ बुहुतता पिस दङ खिन्थु आं बारा देखायाखै माने कालारा बारा गैया नालाय बेसेबांखौनो देखायदो आरोना ओमफ्राय नैथिं ब्लेक दङ ओरैबायदि मोजां दङ आरोना कालाराबो ओमफ्राय जायनो नांगौ नामा थाबनो लांफैदो आरो जायनो नांगौ आंनो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय थ' मोनगोन नोंथांमोना आंनिफ्रायनो